दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे जोंनि गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी आरो एनडिएफबिनि बारग' गाहाय नेहाथारि प्रग्रेसिभनि एस सानजारां आरो सन्जय सरगियारि आथिखालाव बिटिआरनि एमसिएलए जोङो दिनै गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव गोदानै बिबान मोननाय तपन डेका आइपिएस अफिसार डाइरेक्टर इन्टेलिजेन्स ब्युरो डिआइबि बिथाङा 1 तारिख जुलाइआव चार्ज लादों आरो बिथांजों जोङो दिनै बिथांखौ जों बरायदों आरो वेलकाम खालामनायजों लोगोसे भारतनि मोनसे गोजौ मासियाव बिथाङा आसामनिफ्राय जि जायगायाव होनो हादों बेखौ जोङो गोजोननाय फोरमायदों। बाथ्राया जाबाय जे तपन डेका बिथाङा गोलाव सम थांनाय बिटिसि सुक्तिनि समाव आरो नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि समावबो बर'नि सोमावसारनाय आरो बिनि समाधान खालामनाय बे नेगसिएसन आरो पिस प्रसेसआव बिथाङा जड़ित जानानै दङमोन आरो बिथांनि जथेस्थ बर' जेंना सुस्रांनायनि सायाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जिखिनि जेंना सुस्रांबाय बिथांनि जथेस्थ बिफाव बा रल दङ। दिनै जों बिथांनो मोनसे रिमाइन्डार होदों जिहेतु थांनाय सुक्तिनि समाव बिथाङाबो खामानि मावफादोंमोन आरो बे रिमाइन्डारनि गेजेराव जिखिनि सेन्ट्रेल साबजेक्ट्स जिखिनि दफाफोर दङ मेनलि 3.1 बाउन्डारि एक्सटेनसन सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसननायनि जि बाथ्रा आरो जिखिनि जों डाटा होदोंमोन दिनै जोङो बिथांनो रिमाइन्डार होदों बे मेटारखौ लानानै आसाम सरकारजों आसामनि गिबि मन्थ्रिजों रायलायनानै खम समनि गेजेराव जों बुंदों जे उइदिन 6 मान्थनि गेजेराव गासैबो नटिफिकेसन पर्यायसिम बेखौ सलुसननि मोनसे स्टेपआव लांनांगौ। बिनि अनगायैबो कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु पार्लियामेन्ट फैगासिनो दङ 18 जुलाइनिफ्राय बे पार्लियामेन्ट सेसनाव बर'निफ्राय दायो सासे जोङो एमपिबो मोननो हाबाय राज्य सभायाव आरो जिखिनि जोंहा सरकाराव दङ एमएलए मन्त्रि आरो जोंहा काउन्सिलनि चिफ डेपुटि चिफ बर' कसारि काउन्सिलावबो दङ चिफ डेपुटि चिफ गासैनिबो माने इनिसियेटिभआव जाहाथे बे जि दफा पेन्डिं जिखिनि माने दफाफोर दङ बेयो माने सलुसन जागोन बा इमप्लिमेन्टेसन जागोन। दा बेखायनो फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसननि बाथ्रायानो होन स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभ जोङो दिनै स्पेसियेल प्रेस जोङो खावलायदों जे इन्डियान माने आर्मिनि जे अग्निवीर माने अग्निपथ स्किम दङ बिनि आन्डाराव आरो सेन्ट्रेल माने पारामिलिटारि फर्स जि दङ बेयाव आरो आसाम पुलिसाव स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभखौ आसाम भारत सरकारा खालामनानै बुंबाय थादों खिन्थु दाबो खालामनाय जायाखै। बे बाथ्राखौ लानानै जोङो माने स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभनि बाथ्राखौ बुंदों। गुबुन फारसेथिं एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन जिखिनि पेन्डिं दङ जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ दिहुननायनि बाथ्रा केस एनआइए आरो सिबिआइ आरो गुबुन गुबुन टाटा केसाव जायफोर दङ बेखौ केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा आरो लोगोसे एक्स ग्रेसिया मार्टियार फेमिलिनो होनांगौनि जि बाथ्रा बेजों लोगोसेयैनो जिहेतु सुक्ति खालामनाया 2.5 बोसोर जाबाय आरो दासिम सुक्तिनि गोबां दफायानो मावफुंजायाखै। दा बेखायनो जोङो खावलायदों जे हम मिनिस्टार अमित शाहनि चेयारमेनशिपआव पलिटिकेल लेभेल मोनसे ट्राइपार्टाइट टक जोंनो नांगौ आरो सेन्ट्रेल जिखिनि इन्स्टिटिउसनफोर गायसननांगौ दङमोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अर्गेनिक इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि रिम्स मेडिकेल माने साइन्स माने कलेज बे गायसननांगौनि बेलायावबो इनिसियेटिभ लानांगौ जों बेखौ दिनै खावलायबाय। बे मोनसे जोंनि जि मोनसे कन्जिनियेल मोनसे डिसकासन बे दिनै जानानै थांबाय। दा बाथ्राया जाबाय जे दिनै जोंहा बिटिआरनि काउन्सिल दङ बर' कसारिनि काउन्सिल दङ आसामाव जोंहा मन्त्रि दङ जोंहा एमएलए दङ आरो जोंहा माने राज्य सभायावबो जों एमपि मोननो हाबाय। दा बे गासैबो टिमानो आन्दलननि फेसनिफ्राय फैनाय आरो आन्दलनकारि स्पिरिटजों फैनाय आरो बिथांमोना दिनै रुलिंआव दङ। आं बेखायनो खावलायगोन जे एकर्ड आरो इस्युनि मेन्डेटआव बे सरकारा दाजादों आरो बिथांमोना दिनै आसामनि एसेम्ब्लियाव आरो भारतनि पार्लियामेन्टआव आरो मोननै काउन्सिलाव दिनै सरकार सालायनानै दङ। दा बेखायनो रायजो राजाफोरनियाव मोनसे माने ग्रेट एक्सपेक्टेसन दङ जे बे सरकार आरो बिनि मन्त्रि एमएलए इएम चिफ डेपुटि चिफ गासैबो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावगोन आरो बेखायनो आं खावलायगोन दिनै जे प्रमद बर' बिथांखौ गबिन्द बसुमतारी बिथां मिनेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ आरो लोगोसे आसाम एसेम्ब्लियाव जिखिनि जोंहा एमएलए मन्त्रि दं आं खावलायगोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव जाहाथे बिथांमोना खोब माने प्रएक्टिभ रल लानानै एकर्डखौ टाइम बाउन्ड सलुसन खालामनाय बा इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय हाबा मावो आङो खावलायबाय। आरो लोगोसे फैबाय थानाय 6 मासनि गेजेराव
बाउन्डारि एक्सटेनसननि खामानिया जाहाथे कमप्लिट जायो नटिफिकेसन जायो बिनि थाखायबो जों आसाम सरकार भारत सरकारखौ खावलायदों अमित शाह बिथाङा बुंदों 2024नि सिगां एकर्डनि गासैबो दफाफ्रा मावफुंजागोन दा बेखायनो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो आसामनि चिफ मिनिस्टारनि सायाव जोंहा फुल ट्रास्ट दङ आरो जोंनि जायफोर सरकार रुलिंआव दङ बिथांमोना नैबे खामानिफोरखौ मावनो थाखाय सरकारि भाबै इमप्लिमेन्टेसन खालामनायाव रल लानांगोन एबसुआ जोङो दाबि होगोन खावलायगोन डिसकासन खालायगोन लोगो हमगोन प्रयजन जायोबा जों आन्दलन खालामनो बाध्य जागोन आरो जुदि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जायाबा रायजो राजाया बिनि बिकल्प सिन्था खालामनोबो बाध्य जागोन खिन्थु इमप्लिमेन्टेसननि दायित्वआ जाबाय जायफोरा रुलिंआव दङ सरकाराव दङ बिथांमोना बेखौ प्रएक्टिभ रल लानानै खामानि मावफुंनांगोन आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय गोजोन्थों